जाबाय थादों नेटनि थाखाय लाइभआव फैफिनलायबाय हरबो जाबाय एसे नेटखौनो मोननो नागिरा बिराद समस्या नेटआ हेलौ लोगोफोर लाइभआव फैदो दसे नेटनि एसे प्रब्लेम जाबाय थादोंथ' बिनि थाखायनो लाइभखौ बारा मोजां सालायनो हायाखै ट्राइ खालामबाय थादोंमोन आं दहायनिफ्रायनो माने कानेक्टआनो जाया डिसकानेक्ट जालांबाय थायो उन्दुजोब्बाय नामा लोगोफोर हाय हेलौ लाइभआव फैदो दसे बोथोराबो जोंनाव दिनै मोजां नङा ओरैबायदि अखा बारहुंखा दैज्लां बोथोर जाबाय मा जाबावगोन हाय हेलौ लाइभआव फैदो लोगोफोर दसे लाइभआव नेटआबो फाल्थुसो जाबायलै हेलौ लोगोफोर फाल्थु नेटआ ओरैबायदि दिनै लाइभआव फैदो दसे ट्राइ खालामबाय थाबाबो माबा नेटआनो दिनै कानेक्टआनो जायाखै हेलौ लाइभआव मोजां गाज्रि दसे सावरायनोसै लोगोफोर गोबां दिन जालायबायमोन लाइभआव फैयैया हाय हेलौ लाइभआव फैदो दसे आंनिया माने एसे नेटनि प्रब्लेम जानानै लेट जाबाय बिराद ट्राइ खालामबाय थाबाबो जाया हाय हेलौ लोगोफोर एसे डिसकानेक्ट जाबाय थादों दिनै नेटआ मानोबा बिराद प्रब्लेम होदों हाय हेलौ नेटनि प्रब्लेम जानानै एसे लेट जाबाय नेटआनो जाया माने जुजिबाबो हाय हेलौ कमेन्ट्स खालामहरदो एसे लोगोफोर एसे नेट मोननायखाय फैफिनलायबाय आङो लाइभआवहाय नेटनि बिराद प्रब्लेम जाबाय थादों हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर बोथोरा जोंनियाव दिनै गाज्रि एसे बारहुंखा फैनानै प्रब्लेम खालामलांबाय कारेन्टबो गैयामोन हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो बारहुंखानि दिन फैहांबाय हाय हेलौ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स गोबां टाइम जुजिबाय आं एसे लेट जाबाय लोगोफोर एसे लेटैब्लाबो फैबाय आरोना टाइमाथ' हरानो जाबाय हाय हेलौ एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे हाय हेलौ जायफ्रा गोसो लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट्स खालामदो लोगोफोर एसे हाय हेलौ कमेन्ट्स हेलौ लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो जायफ्रा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलां टाइम नस्थ' खालामनानै लाब गैया आरोना कमेन्ट्स हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे
गोबां दिननि उनाव दिनै फैफिनलायबाय लाइभआवहाय एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय लोगोफोर उन्दुनोबो ओंखारथ'वाखै स' बेखायनो आङो लाइभआव दसे फैबाय आरोना थ' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांदो टाइम नस्थ' खालामनानै लाब गैया लोगोफोर हाय हेल' जायफोरा इन्टारेस्टेड थानाय लाइभआव फैनो हागोन दसे कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामदो बारा गोबाव थानो सानाखै बोथोरा बारा मोजां नङा दिनै एसे नेटनिबो प्रब्लेम अखा हागासिनो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामदो हाय हेल' कमेन्ट्स लाइभआव कानेक्ट खालामदो गोसो गैयैफ्रा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स माबोरै दं एसे कमेन्ट्सफोर हरदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स एसे कमेन्ट्स खालामहर लोगोफोर उन्दुजोब्बाय नामा एसे कमेन्ट्स खालामदो लाइभआ बबेनिफ्राय बबेसिम गोसारखो हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे उन्दुनोसै माथो कमेन्ट्स खालामग्राबो गैलाबा माथो थाबाय थाबावनो आरोना बारा गोलाव खालामनो सानाखै 10 मिनिट जानोसै लाइभ फैनाया एसे लेट जाबाय कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स मोजां गाज्रि दसे सावरायनो थाखाय लाइभआव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय गोबां दिननि उनावब्लाबो समबो मोना थ' बेनिखायनो लाइभआव फैनायाबो बिराद दिगदार टाइम मिलायोब्लासो फैनो हायो समखौनो दिहुननो हाया माने हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो सप्तासे जाबायमोन लाइभआव फैया एसे नेट मोननायखाय आङो दिनै लाइभआव फैफिनलायबाय प्रब्लेम जागासिनो मबाइलाबो नेटखौनो माने कानेक्ट खालामनो हाया हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स लाइभआव दसे फैदोब्रा उन्दुबाय नामा थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स 30 मिनिट्स थागोन लोगोफोर बारा गोलाव खालामा दिनैहाय लाइभखौ बारा गोलाव खालामनो सानाखै हरबो जाबाय हाय हेल' कमेन्ट्स खालामदो लोगोफोर गोसो गैयैफ्रा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन
तो बिदिनोसै जायफोरा इन्टारेस्ट थानाय लाइभआव दसे कानेक्ट खालामनो हागोन आरोना। तुम क्या कर रहा हो? मैं तो लाइव वीडियो चला रहा हूँ ना अभी। हेलो, कमेंट्स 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 कमेंट्स। कमेंट्स खालामदो एसे लोगोफोर। हेलो, कमेंट्स खालाम लोगोफोर, कमेंट्स। कमेंट्स खालामनो हागोन लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय। गोबां दिननि उनाव दिनै फिन खेबसे लाइभआव फैफिनलायबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो हाय हेलो कमेंट्स। अच्छा है भाई, अच्छा है, खूबसूरत है, सब कुछ है। कमेंट्स हेलो लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफोरा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना। हेलो आसाम से हो भाई, आसाम से। हेलो लोगोफोर, कमेंट्स खालामदो एसे। आसाम से हो, कमेंट्स कमेंट्स। हाय हेलो लोगोफोर, कमेंट्स खालामहरदो एसे, रिप्लाइ खालामनो नाजागोन। मोनफा मोननैबाबो कमेन्ट्स होना गालांदो आरोना। कमेंट्स करो, कमेंट्स। हाय हेलो, कमेंट्स खालामदो लोगोफोर। 15 मिनिट थांबाय, बारा गोबाव थाबाय थालिया नामा? चार्जआबो मार ग्लब ग्लब जालांगासिनो दं आरोना। हेलो लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो, लाइभआव कानेक्ट खालामदो। उन्दुजोब्बाय नामा? हेलो, दिनै लाइभआव मानो कानेक्ट खालामनो बाखो? एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो जायफ्रा नुसनबाय। फिफ्टिन मिनिट थांबायानो। हेलो, कमेंट्स कमेंट्स लोगोफोर, कमेंट्स। हाय हेलो, माबोरै दं लोगोफोर? एसे कमेन्ट्स खालामदो। लाइभआव फैदोरा दसे, मोजां गाज्रि सावरायनोसै। माथो उन्दुजोबखो नामा? सिरि सिरा जाजोब्बाय माथो। कमेन्ट्सफोरखौ एसे गरम होनांगौ। हेलो लोगोफोर, उन्दुनोसैलै आंबो बिदिबा। रावबो माथो कानेक्टबो खालामला। कानेक्ट खालामदो लोगोफोर दसे, कमेन्ट्स होनानै गालांदो मोनसेबाबो, फिसाबाबो आरोना। हाय हेलो,
जायफोरा गोसो गैया डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारनो लाब गैया टाइम पास खालामनानै लाब गैया जायफोरा इन्टारेस्ट थानाय फैनो हागोन हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामदो खालामहरदो लोगोफोर आङो एसे फरायनोसै कमेन्ट्सफोरखौहाय खालामहर लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स लाइभआव दसे कानेक्ट खालामदो हर जादोंलै दिनै लाइभआव फैनाया आंना एसे प्रब्लेम जादोंमोन नेट बोनो हाया मबाइला एसे फुराना मबाइल ना बेखायनो एसे प्रब्लेम जाबाय थायो हाय लोगोफोर उन्दुजोब्बाय नामा बयबो टाइमाथ' बारा जायाखै जानांगौ उन्दुजोबखोसो ना बेस्थ'सो जाखो कमेन्ट्स खालामदो बबेसिम गोसारहैखो लाइभ भिडिअ'आ एसे कमेन्ट्स खालामहर सम मोनोब्ला आङो लाइभआव बिदिनो गेजेर फैबाय थानो सेस्था खालामगोन आरोना नाथाय आङो बुंखायो टाइम पास खालामनो गोनां जेबो गैया जायफोरा इन्टारेस्ट थानाय कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा लाइभआव फैयाबाबो जायो आरोना हेल' हाय हेल' कमेन्ट्स बारा गोलाव खालामा लाइभखौ आङो 30 मिनिट्सल' थागोन आरोना 30 मिनिट्स थागोन आरो बारा गैला नै 20 मिनिट थांखाबाय दसे लाइभआव थाबावनानै दिनैनि लाइभखौ आङो फोजोबनोसै आरो लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्ट्सखौनो होलाबा माथो थाबाय थाबावनो ना बानाय मोनो हारसिं आरो थं बोरै लाइभआव थाबाय थानांगौ जाखो हेल' कमेन्ट्स हाय हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स साउन्डफ्रा बोरै थांखो आं मिथिला एसे माने नेटनि प्रब्लेम जाबाय थादोंमोन हेल' लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स रिप्लाइ खालामनो नाजागोन बारा गोलाव खालामला लोगोफोर आङो 9 मिनिट्ससो थाबावनोसै आरोना बेटारियाबो ल' जालांगासिनो नै चार्जखौ लागायनांसिगोन गाबोन आरो डिउटि दङ सोरांबानो एसे रेस्ट लानोसै उन्दुनोसै डिउटि दं एकदम उफाय गैया फुङावनो सिखारनांगौ माने बारा टाइम होनो हाया मबाइलावबो सिखारनो रोङाबा आरो एकदम एबसेन्ट जागोन आरोना
कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स दिनै लाइभआव फैनाया एसे लेट जाबाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर लाइभआव एसे कानेक्ट खालामदो जायफोरा इन्टारेस्ट थानाय आरो जायफोरा नुसनबाय एसे कमेन्ट्सफोरबाबो होनानै गालाङोब्लानो जाबाय आरोना थ' लोगोफोर समाबो खारगासिनो कानेक्टबो बेबायदि गैया बारा गोलाव खालामबाय थाला आरोना कानेक्ट गैया हारसिं आरो बेसेबां थाबाय थाबावनो ना हेल' कमेन्ट्स लोगोफोर सोरबाफोर नोंथांमोना नुसनदोंब्लाबो कमेन्ट्सफोरखौ होनानै गालांदो मोजांबाबो गाज्रिबाबो बोरै जाखो दिनैनि लाइभआ कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स कमेन्ट्स खालामदो एसे हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे कमेन्ट्स 6 मिनिट थानोसै आं अखाबो थाइफ्रिबावबाय नै अखा फैबाय जोंनियावहाय ओरैबायदि बारहुंखा बारहुंखा अखा फैनानै दसेनो कारेन्ट माने थांजोबदोंमोन आरोना नै आरो अखाया फैफिनलायबाय दा थ' साउन्ड क्वालिटियाबो एसे गाज्रि जागोन अखा फैयोब्ला उफाय गैया दैज्लां बोथोर हाबबाय ओरैबायदि माने बे साननैसोआव अखायानो अखा हागासिनो थाइख्रिलायबाय आरो अखाया लोगोफोर दा अखाया बारा जाबा आरो एकदम कारेन्ट गासिबो थांजोबगोन आरोना एसे कमेन्ट्स होनानै गालांदो जायफोरा नुसनबाय आङो आरो बारा गोलाव खालामबाय थाला 5 मिनिट्स लाइभआव थानानै दिनैनि लाइभखौ आङो फोजोबनो सानबाय आरोना बेसेखिनियावनो जायफ्रा नायबाय गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय जाब्लाबो जायाब्लाबो फिन खेबसे दिनैहाय लाइभआव आङो फैफिनबावबाय गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होदो एसे लेट जादों माने लाइभआव फैनायाहाय थ' लोगोफोर बिदिनोसै बाहेरायावसो दंफैयो गाबोनहाय आरो डिउटिबो दङ सोरांबानो खारनांगौ मानसिनि जिबन मा बुङो ना मावाबा मोनजाया मावनानै जानांसिगोन आरो हाजिरा खामलाबाबो ना मालायनि आथिं सिङाव थानानैबाबो उफाय गैया जिबना नङाबा कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स मालायनि आथिं सिङाव थानानैबाबो मावनानै जानांगोन आरो हेल' लोगोफोर हाय कमेन्ट्स खालामदो आं सम मोनोब्ला बेबायदिनो गेजेर लाइभआवहाय फैनो नाजागोन दिनै बेसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय टाइमाबो खारगासिनो दङ हरबो जाबाय एसे रेस्ट लानोसै उन्दुनोसै
गाबोन आरो सोरांबानो डिउटियाव खारनांगौ आरो मावाबाथ' जाया माबा मोनसे नङा मोनसे मावनानै जानांगोन ना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स खालामदो हेलो हाय हेलो एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर अखाया द्राम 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 फैबाय नै एसे साउन्ड क्वालिटियाबो गाज्रि जासिगोन बायदि मोनबाय आं ओरैबायदि अखा बिराद बारहुंखा फैदों जोंनियाव दिनै थ' लोगोफोर बिदिब्ला गोलाव खालामबाय थाला जायफोरा नुसनबाय नायबाय गावनि बेसेन गोसा समखौ होनानैब्लाबो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला एसे रेस्ट लानोसै आरोना हरबो जाबाय आरो उन्दुनोसै आङो दहाय सानावनो बुंखादोंमोन माने भिडिअसआवहाय आङो सम मोनोब्ला बेलासियावहाय बेबायदिनो लाइभआव फैगोन नाथाय बिराद लेट जादों नेटनि थाखाय एसे प्रब्लेम जाबाय थादोंमोन बेखायनो आङो एसे लेटबाबो लाइभआव फैनाय जाबाय आरोना बारा गोलाव खालामला आङो 30 मिनिट्स ग्रोब जाबाथाय दोननोसै आरो लाइभखौहाय कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर नुसनोब्ला आरो इन्टारेस्ट थानायफोरा कानेक्ट खालामनो हागोन इन्टारेस्ट गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरो जायफोरा गोदानै फैदों थ' साबस्क्राइब खालामनानै गालांदो चेनेलखौहाय आङो बेबायदिनो आपडेट्सफोर बायदिसिना मोनोब्ला लाबोनो सेस्था खालामगोन थ' लोगोफोर बारा गोलाव बुंबाय थाला हारसिङै आरो बेसेबां रायज्लायबाय थाबावनो ना 30 मिनिट जानोसै मेंनायबो मोनबाय एसे उन्दुनोसै आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय